दाउथुन राजा बोरला राजा दाउसिन राजा दं आरोबाव सोर दङ सोरगिदिं बेंनानै सिम राजा राजायालाय सानजानिफ्राय फैदोंब्ला सानजा खोलानिफ्राय फैदोंब्ला खोलानो साहा सोनाबनिफ्राय फैदोंब्ला साहा सोनाबजों फैदों जेरावनिफ्राय बेयावनो फैदों बे सनारि नागारिनि फिसाखौ गोमानायनिफ्राय आंना फिसाया थुनथुनिया थांनायावनो थांखांबाय जानायाव जाखांबाय खिनाङै हासुनाङै खिफ्लांबाय हासुफ्लांबाय लामा सामा बहरबाय बहरबाय नोंहा सोर जाखो दोनफैना मुनिस नोरैनो जाय सान्दुं अखाफोरखौ साखि दोननानैसो जौसेमानि सिङाव ब्रह्मा गावनि हाबाखौ साखि लानानैसो जुलि जायो मुनिस आरो दुमुनि जिउआलाय जेब्लायबो गोरोबसे नङा देवमानि जेब्लायबो आन्धार खोमसियाव सायखोसो जेब्लायबो मुनिस आरो देवमानि जिउआलाय जेब्लायबो हाव फारा नुयै नुफेरै खोनायै खोनाफेरैखौ मुनिस आरो देवमानिजों जुलि जानाय सैथो जुगावबो दे होनदों फिसानि सोलोखौ नागारनो थांफिनदो बारा रागादाफोरजों आंखौ नै दाउसा होगोन नांगौ मोसौ गोसोम नांगौ मोसौ गोसोम हालिसे होगोन खोनादों ना आं मा बुङो लांखानाव जाया बे बाराव हाथाइखि हरनानै देवंखिखौ बुजायनो हुंखा होबाय एसेयावबो लांखानाव जानि हुंखा होनायखौ देवंखिया एसेबो खोनादों खेरायाखिसै लांखानाव जाया गावनि रावाव देवंखिखौ एसेबो खेरायै खुलुमनानै जोबोद दिउ रागा जाफुना दिन्थिबाय रागा जाफुना दिन्थिनानै बे खेबाव गावनि गोदोनायाव मालाबादि गाननानै लानाय अमा हाथाइजों देवंखिखौ सुनो नागिरनानै बुंनायसै नै हगारना हगारबाय फिसाखौ नोंथाङा मा लाबोनांगौ हगारनानै बिखायाव गेव सुनानैसै आं हगार गोख्रै हगाराबा नै होनोसै लांखानाव जोंनि अमा हाथाइजों सुवार खालामनायखौ देवंखिनानै गोसो गैया नन्दखौ गोबाना लानायनिफ्राय सा हगारनानै होनायसै लोगो नन्दआ थरफोरखौ स्रि जाबाय रैखा दासो थांबाय सानैया लांखानाव जाया देवंखि सिख्लाखौ ओंखारहरनो हानायनि इसोराजों थांगोलाव गोसारनाय बाथ्रा बुङो नन्दआ मोखांखौ मोजाङाव फैफिनसिगोनखौ लांखानाव जानिफ्राय महर आरो रंजानाव मिथिना बिसोरबो हांगाराव लास्रायो बेनिफ्राय रंजाला बुङो मालायनि गोसोखौ दासो स्रां मोनबाय आं नामानो दायसो नामसिं बादि मोनदोंमोनला थोद मासि गिख'ब्रा जोंलाय मानो नायनाङाबायब्रा मदना रंजालु बाथ्राखौ सेख'ना बुङो रंजालु आरो मदनमोना बेबायदि गावजों गाव बाथ्राखौ सेख'लायनायनि गेजेरावनो लांखां अजाया गुदि खिथा बाथ्राखौ सोङो हा बहाथो थाङामोन बेलाय माबालाय आयौ फालागुरि गामियाव सोरबा साइकेल गारिनि बान्था मोननायनि लोगोना मायाव हाबा जानो थाङो होननानै आंनो थांनाय समाव खिन्थालांदोंमोन थांनायाबो गाव हारसिंनो थांखादों रुमनिफ्राय ओमफ्राय जोंहा हरै गुबुनाव थांदोंमोन जों रुमाव थाबाय थाब सफैदों बेहाथ' हरनि 9 रिंगासो समावसो सफैदोंमोन जोंबो खथायाव फरायनो हाबजोबबायमोन बे फैब्ला मदना लांखां अजाखौ बिफा बैसोनि देरजोंखाय आयं सोमजिदोंना बाथ्राखौ खिन्थायो बिदिब्ला बेखौ जेरैब्लाबो बै समाव फैनाय समाव लामायाव लोगो मोनथारदों बियो सारिया लांखां अजाया बाथ्राखौ एसे सन्देह खालामना बुङो बिनिफ्राय बाथ्राखौ सोंबावो साबैसेथ' थायो नोंसोरलाय बे लजिङावलाय आरो मा आनजाद होनो नोंसोर बेखौबाव रंजालुआ लांखां अजानो हांखंसेनि बाथ्राखौ खोन्थानो सोलियो थानायाथ' जों साथामल' थायो बे आयं नैबेयाव जों सानैजों थायो आरो बेहा बे खथायावनो हारसिं थाखायो जों साथामबो टिडिसि जोबथा आनजाद होगोन
TDC जोबथा आनजाद माने लांखां अजाया गेजेराव सोङो रंजालुआ लांखां अजानि सोंनायखौ फिन होयो आरो सिगां फारसे बाथ्राखौ खोन्थानो लाफिनो माबाले आयं TDC माने बिए जोबथा आनजाद नन्दआ रुमाव हाबफैब्ला जों बिखौ जंखायबावलायनोसैमोन साननि हरनि तामा जाबखाबा नामाब्रा नोंलाय लोगोनावलाय जों जंखायहरबा मानसियाथ' औल' होनना फंसे राव हरदोंमोनलै मानसियाबो फैला फैलि गाव थाग्रा दरजाखौ मारिथेदोंमोन गामा खालिबा दरजाखौनो मारिफेरा आरो दसे उनाव खोनाबाय माबा बिसना ग्रेट गुड गाबनाय थानो हाथारनि इन्जुर हासिखानाय गरंजों नायखुमावदोंमोनलां नाथाय आं नायहरखुमाब्ला नुबाय देन्जार लांटा पांटाय अदृश्य आसुरितसो सोरबा गुफुर खानाय गोलावजों आं गोमोहाबनानै मदनखौ नायखुमादोंमोनब्ला आरो देन्जारसिनबाव नुहरबा बियो मानि मदना आं जाय अदृश्यखौ नुहरदों बियो जेबोखौनो नुहुराखै माबालै तुला राशिफ्रासो नुयोनो रंजाल' तुला राशिखाय नुदों खोमानि आं मदनाथ' सिंह राशिसो ओंखायनो नुहुराखै खोमा तुला राशिफोरजों मोदायफ्रा एसे थाब थाब नुजायोनो उनाव जों सानैजों बाथ्राखौ सावरायलायना हर फाथोलै मेगन मोदै जालायबाय बाथ्राखौ जों सानैबो साननायसै बियो माबोरै जाखो होनना गेजेर गेजेर आं नन्दखौ नायहरखुमा बे एखे अदृश्यखौ नुहुरदों नाथाय मदना नायबाबो जेबोखौ नुहुरासै होद मालायबा मालाय गोजाव सोलायलांबायसोलां रंजालुआ लांखां जानो माबा खिन्थाहां जाबावदोंमोन बे समावनो मदना हुस फैना आंगो सांगो जादोंमोन बेनिफ्राय आसुना जानानै बिहासो उल्था बुंबायब्रा मा जादोंब्रा आं दासो सानबाय मा उन्दुनो ओंखारदोंमोन जोबथ'बाय एखिनियाव